नैबे बरजां गामिनि रायजो राजाफ्रा नोंथांनि फिसालाखौहाय बरायनाय हाबाफारि लादों गोसोआव माबायदि मोनो? बहुत गोजोननाय मोनदों आरो बेबादि सानाखैमोन जे जोङो जे गामिया जे जोंनि फिसाला डक्टर जानायखौ बेबायदि माने अनसायनानै बेबायदि बरायगोन होननानै जों सानाखैमोन। दा जों खुब गोजोननाय मोनदों। बेनि थाखायनो बयखौबो गामिनि माबाखौ जों माने मा होनो रायजो राजाखौ जोङो गोजोननाय गोसो सिंनिफ्राय गोजोननाय बा हामलायनाय जासिगोन। नोंथांमोनहा नोंथांनि फिसालाखौ दिनै बेबायदि उथ्रिसारनायाव गोसोआव माबायदि मोनदों? जों खुब माने गोजोननाय मोनदों। माबायदि खस्थ'जों माबायदि जेंना जेंसिजों मोगा मोगि जानो गोनां जादों? जेंना जेंसिया जादों गुदियाव प्रथम फरायजेननायाव, खारन बियो न'निफ्रायसो बे गसाइगावआव थाङोमोन आरोखि एन्ट्रेन्सआव फरायोमोनथ'। बे न'निफ्राय बियो बे टट' दंमोन, बे टट' माबाजों बे मानसि सालायग्रा भेन आरो बेजों जों बेखौ माने क्लास 8सिम जोङो फोरोंदों। बै गोजाननिफ्राय थाङोमोन आरो ओमफ्राय बे एखमबा बेवहाय बहुद खस्थ' मोनदों। एखमबा बारसुखा लोगो मोननो लामायाव, एखमबा सारअन्थाइ लोगो मोननाया बहुद खस्थ' मोनदों आरो। नोंथाङा दा नोंथांनि फिसालाया बेबायदि उथ्रिसारखांनायनि उनाव नोंथाङा रायजो राजाफोर एबा ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरसिम मा मेसेज हरनो सानो? आं बेखौनो मेसेज हरनो सानदों जे आंनि फिसाला दिनै डक्टर जादों। खुब माने रायजो राजाया बयबो अनसायदों। दा दाखालिनिफ्रायनो बिभिन्न संगठनफोरखौ जोंनि बे एरियायाव रावबो जिखुनु डक्टर गैया हिसाबै खुब माने अनसायफैदों, बयबो माने बरायफैदों। आरो आं सानदों माने जाहाथे भबिष्यतआव बिनिफ्राय बांसिन फरायबावनानै MD MS बा माबा जानानै बियो जाहाथे जोंनि रायजो राजाखौ मोजाङै माने देहा फाहामनाय बा माबायाव रायजो राजाखौ सिबिनो हाथों होननानै आङो बेखौ आं बुंबाय थायो, आं उपदेश होबाय थायो। जोङो जोंनि गामिनिनो सासे लक्षिकान्त ब्रह्म आरो बिनि बिसि मायारानि बसुमतारी, बिसोरनि औरसाव जोनोम मोननाय मुंसे दिपांकर ब्रह्म। बे बाबाया बरपेटा फखरुद्दिन आली आहमेद मेडिकेल कलेजनिफ्राय डक्टर्स कर्स फरायनानै डक्टर उपाधि लाभ खालामनानै मोनबाय। दा जोंनि गामिया बे दिपांकर ब्रह्मनि बे उथ्रिसारनो हानाय साक्सेसफुल जानायनि थाखाय जोङो गामिया जोबोरै खुसि मोनदों। आरो बे खुसि मोननायनि गेजेरजोंनो गासैबो गामिनि बयबो ज' जानानै जोङो रायजोयैनो बे दिपांकर ब्रह्मखौ आर'नाइजों बरायनो थाखाय आयजन खालामनाय जादों। दा जों बे खामानिखौ मावफुंबाय।